जोबोद गोजोनथाव उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै बेयाव जोलुर बादायलायनाय खुंदों आरो देग्लाय 30 बोसोर आगान सुरबाय आरो बे जोलुर बादायलायनायखौ एबा उदालगुरिनि बे UN ब्रह्म गल्ड काप बे मुङै मुंदांखा बेखौ बिथा खालामनानैनो गोबां ओनसोलाव टुर्नामेन्ट खुंनायखौ जागायदों बियो गिबि सारिनि आरो बियो नेशनेल लेभेलनि मोनसे टुर्नामेन्ट बियो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बेहाय टुर्नामेन्टखौ खुंनो रांखान्थि 5 लाख अनसुंथाइ हरनाय जायो मिजिंथिदों उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि उननि समावबो बिदिनो खुंलांबाय थागोन आरो नैबे टुर्नामेन्टनि गेजेरजों गोदान गोजाम गेलेगिरि गेलेनायखौ नुनो मोनो लोगोसे जोंनि गोदान जोलै गेलेगिरिफोरा आरो गौथुम सालायगिरिफ्रा गोबां थुलुंगानायखौ मोनो आरो बे रायजो राजा बिथांमोननि हेफाजाब ओनसोलनि मेलेमजिबिनि हेफाजाबजों बे टुर्नामेन्टखौ मोजाङैनो खुंफुंनो हायो सार फैबाय थानायावहाय सार नोंथाङा सानदों नामा बे दिनै UN ब्रह्मखौ नट अनलि दि नेशनेल बाट वर्ल्डआवबो मिथिहोनाय थाखाय माबाफोर फिउचार प्लान दं नामा सार बिदि फिउचार प्लान गैथ'वा दायो नैबे नेशनेल लेभेलाव जोंहा अलरेडि इस्टाब्लिश जानानै दङ माखासे परिबेसनि थाखाय जों गेजेर ससेयाव एसे खुंनायाव एसे खम खालामदोंमोन नाथाय फैबाय थानाय समाव जों बेहाय मोजां लेभेलनि खुंनो नागिरदों मानो होनना बुङोब्ला गोजौ सारिनि गेलेनाय खुंनो थाखाय जोंनो मोजां स्टेडियामनि गोनांथि जायो उदालगुरियाव बानायबाय थानाय जे स्टेडियाम बियो दासिमबो गेलेनो हानाय थासारि जायाखै बेफोर जायोब्ला जोंहा इनफ्रास्ट्राक्चार जुदि जायोब्ला निस्सय जोङो बे गेलेनायखौ इन्टारनेशनेल लेभेलनि बा स्टेन्डार्डनि जों खुंनो हानाय जागोन दासिम जोङो मोनद' समस्तियाव बिर सिलागांनि मुङै रुरेल स्टेडियाम जोङो लुबाय थादों आरो देग्लाय बोसोरावबो जोंहा लुबावगोन बेबायदिनो जोङो BTCनि दानि मोन 40 समस्तियाव मोनफा मोनफा आरो जों रुरेल स्टेडियाम बानायनो नागिरदों जाय स्टेडियामनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्तियाव गेलेनायखौ मोजां रोखोमै खुंनो हागोन आरो गेलेगिरिफ्रा मोजां इनफ्रास्ट्राक्चाराव गेलेनायनि खाबुखौ मोननो हागोन बियो साइ सेन्टार बेबो जोंहा जानो थांगासिनो दङ साइ सेन्टारनिख्रुइ जोंहा स्पर्ट्स एकाडेमि बेयो जाग्रोगोन जोंहा हा थिग जानानै दङ हाया थिग जानायनि उनावनो बे स्पर्ट्स एकाडेमिनि थाखाय जोङो फाउन्डेसन ले खालामगोन दा बेबायदिनो जोङो गेलेनायनि थाखाय जोङो बा गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों गोबां राहा लादों जाहाथे लाइमोनफोरा गेलेनायनि गेजेरजोंबो जिहेतु गावनि जिउखौ दानो हायो दा लाइमोनफ्रा जाहाथे बे खाबुखौ मोनो बिनि थाखाय जों गोबां खामानि मावबाय थादों मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन